Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel. My name is Dhoni Narzary. दायो जोङो मोननैसो रुट वर्ड सोलोंनानै लानि। गिबि रुट वर्डआ जाबाय फबिया। फबियानि ओंथिया जाबाय गिनाय एबा मुगैनाय। दा दङ टेओफबिया। टेओजों फबिया मोननैखौ दाजाबनानै टेओफबिया जादों। टेओनि ओंथिया जाबाय धोरोम एबा गसाइ आरो फबियानि ओंथिया जाबाय गिनाय। अब्ला टेओफबियानि ओंथिया जागोन धोरोमनि फारसे गिनाय। बेनि नेक्स्टआव दङ एन्थ्र'फबिया। एन्थ्र' दाजाब फबिया। एन्थ्र'नि ओंथिया जाबाय सुबुं माहारि। बेखायनो एन्थ्र'फबियानि ओंथिया जागोन सुबुं माहारिनि फारसे गिनाय एबा मुगैनाय एबा जाय मानसिया हारसिङै थानो मोजां मोनग्रा बेबायदि मानसिखौ एन्थ्र'फबिया होननानै बुङो। बेनि नेक्स्टआव दङ जुफबिया। जु दाजाब फबिया। जुनि ओंथिया जाबाय जुनार आरो फबियानि ओंथिया जाबाय गिनाय। अब्ला बेनि ओंथिया जागोन जुनारनि फारसे गिनाय। बेखौ होनो जुफबिया। बेनि नेक्स्टआव दङ एन्ड्र'फबिया। एन्ड्र' दाजाब फबिया। एन्ड्र'नि ओंथिया जाबाय सेंग्रा मानसि एबा हौवा मानसि। अब्ला बेनि ओंथिया जागोन हौवा मानसि एबा सेंग्रा मानसिनि फारसे मुगैनाय एबा गिनाय। बेनि नेक्स्टआव दङ जाइन'फबिया। जाइन' दाजाब फबिया। जाइन'नि ओंथिया जाबाय सिख्ला एबा हिन्जाव बेखौ फोरमायो। बेखायनो जाइन'फबियानि ओंथिया जाबाय हिन्जाव एबा सिख्लाफोरनि फारसे मुगैनाय एबा मोजां मोनै बे ओंथिखौ फोरमायो। बेनि नेक्स्टआव दङ पेड'फबिया। पेड' दाजाब फबिया। पेड' माने गथ' एबा गथ'फोर बेखौ फोरमायो। बेखायनो पेड'फबियानि ओंथिया जाबाय गथ'फोरखौ मोजां मोनै एबा गथ'फोरखौ नायनो हायै आरोखि। दा जोंहा नैथि रुट वर्डआव दङ टि। टि माने गसाइ एबा धोरोम। इस माने फल'वार। बेखायनो टि आरो इस मोननैजों दाजाबनानै टिस जाबाय। टिस माने गसाइखौ फोथायनाय एबा सिबिनाय। बेखौनो आरोबाव सिगाङाव ए दाजाबनानै होयोब्ला जोंनिया जागोन एथिस। एथिस जानाय लोगो लोगो जोंनिया ओंथिया मा जागोन गसाइखौ फोथायै एबा सिबियै माने गसाइखौ फोथाया एबा सिबिया बे ओंथिखौ फोरमायो एथिसनि ओंथिया। बेनि नेक्स्टआव दङ मन'थिस्ट। मन' माने अनलि वान माने मोनसेल' आरोखि दाजाब थिस मोननैजों जाबाय मन'थिस्ट। मन'थिस्टनि ओंथिया जाबाय सासेल' गसाइखौ सिबिग्रा बे ओंथिखौ फोरमायो। आरो पलिथिस्ट। पलि माने मेनि एबा गोबां। थिस मानेथ' गसाइ एबा धोरोम दहायनो बुंखानाय नङा होनब्ला। बेखायनो पलिथिस्टनि ओंथिया जाबाय गोबां गसाइफोरखौ सिबिग्रा एबा गोबां गसाइखौ सिबिग्रा बे ओंथिखौ फोरमायो। बेनि उनाव दङ पेन्टिस्ट। पेन माने अल अभार माने गासिबो आरोखि। बेनिफ्राय टिस मानेथ' गसाइ एबा धोरोम। पेन्टिस्टनि ओंथिया जागोन अब्ला गासैबो धोरोमनि गसाइखौ फोथायग्रा एबा सिबिग्रा बे ओंथिखौ फोरमायो। दा फैदो बेनि नेक्स्ट रुट वर्डआ जाबाय क्रेसि। क्रेसि माने गभ एबा गभर्नमेन्ट एबा सिस्टेम माने खान्थि आरोखि। दा दङ जोंहा डेम'क्रेसि। डेम'क्रेसिनि ओंथिया जागोन सुबुंखान्थि। अट'क्रेसि। अट'क्रेसिनि ओंथिया जागोन जेनेबा बेखौ मा होनो डिक्टेटरशिप जाय माने गावनि गोसो बायदि सामलायो आरोखि गावनि गोसो बायदि सासन खालामो बेखौ होननानै बुङो अट'क्रेसि एबा डिक्टेटरशिप बे आरोखि। बेनिफ्राय टेअक्रेसि। टेअ माने दहायनो होनबोखानाय मा होनना बुङो गसाइ एबा धोरोम आरो क्रेसि माने सिस्टेम नङा होनब्ला। बेखायनो धोरोमारि सुबुंजों माने खुंजानाय एबा धोरोमजों खुंजानाय बेखौ फोरमायो आरोखि। बेनिफ्राय प्लुट'क्रेसि। प्लुट'क्रेसिनि ओंथिया जाबाय माहाजोन एबा धोनिफोरजों खुंजानाय बेखौ फोरमायो। बेनि उनाव दङ अलिग'क्रेसि। अलिग'क्रेसिनि ओंथिया जागोन सायख'जागिरिफोरजों खुंजानाय एबा जायफोरखौ माने भट होनाय जायो भट होनानै जायफोरखौ देरहाहोनाय जायो बैफोरजों माने खुंजानाय बेखौ अलिग'क्रेसि होननानै बुङो आरोखि। दा जोंहा बे भिडिअनि जोबथा रुट वर्डआ जाबाय लजि। लजिनि ओंथिया जाबाय मानिबा सायाव फरायसंनाय एबा स्टाडि खालामनाय बेखौ फोरमायो। दा जोंहा दङ
टेओल'जि, टेओ मानेथ' धोरोम एबा गसाइ, सिगांनो बुंखानाय। ल'जि माने फरायसंनाय एबा स्टाडि खालामनाय। अब्ला टेओल'जिनि ओंथिया जागोन धोरोमनि सायाव फरायसंनाय, बे ओंथिखौ फोरमायो। एन्थ्रप'ल'जि, एन्थ्रप'ल'जि, एन्थ्र आरो पल'जि, एन्थ्रप'ल'जिनि ओंथिया जाबाय सुबुं माहारिनि सायाव फरायसंनाय। बेनि उनाव दङ मर्फ'ल'जि, मर्फ'ल'जिनि ओंथिया जाबाय दाथाय एबा बानायनाय महरनि सायाव फरायसंनाय, बे ओंथिखौ फोरमायो। नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनोबो दाबाव आरो बेल आइकनखौ क्लिक खालामोब्ला गोदान गोदान आपडेटफोरखौ नोंथांमोनहा मोनबाय थागोन। गोजोन्थों। थेंक इउ।